गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय क'क्राझारनि कारिगावआव जानाय जोंनि बर' सुबुंखौहाय सावथाल हारिनि मानसिफोरा माबायदियै इनाय अनागारि बुथारदोंमोन बेनि सायावहाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो नागिरदों। बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारिखौ गाग्लोबनायनि उनावहाय माबायदि दुंहाव थासारिया सोमजिखो, बेजों लोगोसेनो बे जाथायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों, आरोबाव जोंनि बर' हारिफ्रा बेनि सायावहाय माबायदि सांग्रांथि लानांगौ बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। दा भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना क'क्राझारनि कारिगावआव माबायदि दुंहाव थासारि सोमजिदों बेनि सोमोन्दै बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ। दा जोंनि थागिबि बर' हारिखौ सावथाल हारिनि गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय सुबुङानो जोंनि बर' हारिनि गेजेराव माबायदि थागिबि बर' सुबुंनि सायावहाय इनाय अनागारि खालामदों, दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। माबायदि नंखायै फाव फान्दायनानै जोंनि बर' हारिनि सुबुंखौ गाग्लोबनानै जायगायावनो जिउ खहा खालामदों आरो सानै सुबुंखौ माबायदियै गोब्राबै जोखोम खालामनानै जोबोद इनाय अनागारि गाग्लोबदों। दा बे जाथायखौ खोनानानै जोबोरैनो दुखु मोनदों। जोंनि थागिबि बर' सुबुङानो गावनि जायगायावनो माबायदि सांग्रांथि गैयैखौ जों नुनो मोननाय जादों। दा बेखौ लानानै क'क्राझारनि कारिगाव ओनसोलाव गोबां दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि सायावहाय माबायदि इनाय अनागारि खालामदों नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों निस्सय नुखाबाय जानांगौ। आरो जाय मानसिखौ इनाय अनागारि सावथालफोरा बुथारदों बे सुबुंखौ कन्ट्रेक्टर एबा थिखानि खामानि मावो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दा जाय सुबुंखौ बिसोरो बुथारदों बे सुबुङा गावनि कारजोंहाय एबा स्करपिय'जों जाय मानसिनि जिउआ खहा जादों बेजों लोगोसेनो सासे गथ' आरो बिनि बिफायाबो बे कार सिङाव दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जेब्ला बिसोरो मोनाबिलि समावहाय बे क'क्राझार कारिगावनि रडजों थांगासिनो दङमोन, बै समावनो गोबां आदिबासि सुबुंफोरा बैसोरनि कारखौहाय गाग्लोबनो थाखाय ज'ज'यै ओंखारबोदोंमोन आरो बैसोरनि काराव अन्थाइ बायदिसिना बोरलाजों गावदों एबा अन्थाइफोर खुबैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेवहायनो बैसोरनि गाग्लोबनायखौ गिनानै गारिया कन्ट्रल गैयैयाव फांसे दंफाङाव सौदावनानै कारा बेलथायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेवहायनो आदिबासि सुबुंफोरा ज'ज'यै फैनानै गाग्लोबो आरो कार सालायग्रा जाय बिथांनि जिउमाया गोमाबाय बिथांखौ अन्थाइ सिखा बायदिजों गाग्लोबदों आरो बेजों लोगोसेनो काराव गाखोफानाय सासे उन्दै फंबाय आरो बिनि बिफाखौ जोबोद गोब्राबै जखम खालामो। दा बेखौ लानानैनो सासे खाथिनि सुबुङा मा फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव ससे बिनि भिडिअ क्लिपखौ फोरमायनानै होनि। नुनायाथ' थिग आं बे 7:30 8 टाइमाव आङो आंनि दुब्लियावनो बाजौगासिनो दंमोन। ओमफ्राय बे समाव बिराद खोलाहा हुलुस्थुर जाबाय आरोखि। आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजों। ओमफ्राय एसे गिलुं गिलुं थाखायो जोंबो सानसे बेबायदि जागोन नामा होननानै, सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्डगल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि। ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय। गन्डगला बारानिफ्राय बारा जाबाय, ओरैनिफ्रायबो गन्डगल ओरैनिफ्रायबो गन्डगल होसोखावजोब्बाय। गैलालै गैला दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि। खारबा मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव। ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि। ओमफ्राय 12:30 टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि। थिग 8थायाव काहिनि जानाय नालाय ओमफ्राय सिरि जाबाय, अरा ब्लाव ब्लाव जोंबाय। जोंनिफ्रायबो सोरबा सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय। लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि। हाब घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय। एसे गिनाय मोनबाय जोङो। बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि। एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा। बे बलेर' बे स्करपिय'खौ जों नुबाय थाखायो, सानावबो लामा नायफैयो माबा नायफैयो, कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा। ओमफ्राय बे गारि एक्सिडेन्टआ रायजोफोर फालो फालो अन्थाइ खुबैनाय लावथि खुबैनायावहाय बे खारब्रेफ्लांदों आरोखि सन्देह। ओरैबो आजां गाजां होख्रावना होसोबोबाय, ओरैबो होसोबोबाय। बेवहाय बियो गिनानै गारिखौ खारब्रेफ्लांनाय जादों। डाइरेक्ट बयबो रायजोफ्रा सन्देह खालामनानै मोनखायो आरोखि। जोंनो खाथिनि खाथार, ओरैनिफ्रायबो होसोबोनाय ओरैनिफ्रायबो होसोबोनायखौ जोंहा मिथिजोबखानाय आरोखि। जाथायखौ जोङो नुवाखैबाबो खाथिनिफ्रायनो ओरैबो होख्रावबोनाय ओरैनिफ्रायबो होख्रावबोनाय
जों खाथिनिनो मानसि खाथार। दा नुखाबाय नोंथांमोना बे गामि खाथिनि सुबुङा मा फोरमायदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव आरो जों बयबो बर' हारिफ्रा खौसेयै सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' ओनसोलावनो गुबुननिफ्राय थाफैनाय सावथाल सुबुंफोरा जोंनि थागिबि बर' सुबुंफोरखौ माबायदियै गाग्लोबनाय जादों। दा बे सावथाल सुबुंफोरजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम जानाय फंबाय सासेया मा फोरमायदों नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंब्लानो जाबाय। गारिया बेलथायदों ओमफ्राय बे गारिखौ बिसोर उनाव सावो। ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना? ओमफ्राय आंखौ जा बुदों। ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आङो। ओमफ्राय नाथाय गोसोआव गाखोनो लाबोदों। ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ माजों बुवाखौ? माबा बल्दार दंमोन साइडआव। अन्थाइ बल्दारजों? ओमफ्राय सिखाजों दानदों? मानसिफ्रा साबेसेमोन? आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दानदों। मानसिफ्रा बिसोर साबेसेमोन? बिराद बुरजामोन। सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो। नोंसोर साबेसेमोन? जों साथाम। ओमफ्राय बुग्राफ्राव बिसोर साथामफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन ना? गैयाना? साथामफोर दंना? बिसोर बुरजाथारमोन ना? नोंसोर साथाम? बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों? गावजानो गिबाय आङो गावजानो गिनानै खारासै। माबाबाय बाबाखौबो सौबाय। नोंसोरखौ जेबो दाय खालामखायाखैना? नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय। अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारि कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेलथायबाय। ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना? दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय बे गोब्राबै जोखोम जानाय फंबाया मा बाथ्रा फोरमायदों। दा बे फंबायनि बाथ्रा फोरमायनायखौ नुनानै आरो फंबायनि हालोदखौ नुनानै जोबोरैनो दुखु मोनदों। जोबोद इनाय अनागारै बैसोर सावथाल सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि सायावहाय इनाय अनागारैहाय गाग्लोबदों। जों बे जाथायखौ नोजोर होयोब्ला बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जायोदि बैसोर सावथाल हारिनि सुबुंफोरा सिगां समनिफ्रायनो प्लानिं खालामबोगासिनो दंखायोमोन जोंनि बर' हारिखौ गाग्लोबनो थाखाय। बेबायदि गाग्लोबनाय जाथायनि उनावहाय सावथाल हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' गामिखौहाय एबा जोंनि बर' गामिफोराव हाबनानै जोंनि बर' न'खरफोरखौहाय गोबां न'खरफोरखौनो सावनानै होनाय जाथायखौबो जों मिथिनो मोननाय जादों। दा आं मिथिनो मोननायाव क'क्राझार कारिगावनि आवदां ओनसोलनि गंथाम गामिफोरखौ सावथालफोरा सावबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दा बेवहाय जों ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो नुखाबाय जानांगौ सावथाल हारिनि सुबुंफोरा माबायदि आखायाव हाथियार लानानै बोरला जं बोरला थिर लानानै माबायदि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ गाग्लोबनो ओंखारबोदों। जोंनि आसामनि पुलिस बिफाना बैसोरखौ होबथादोंब्लाबो बैसोरो आखायाव हाथियार जं बोरला बायदि लानानै जोंनि बर' हारिखौ गाग्लोबनो बयबो खौसेयै ओंखारबोदों। बैसोरनि आखायाव बेबायदि हाथियार लानायखौ नुयोब्ला जों बेखौनो मिथिनो मोनो बैसोरो जोंनि बर' हारिखौ गाग्लोबनानै फोजोबस्रांनो थाखाय सिगांनिफ्रायनो प्लानिं खालामबोगासिनो दंखायोमोन। दा बेवहाय जों बे मोनसे बाथ्राखौबो मख'नो हायोदि दान मोनसेसोनि सिगाङावहाय मोनसे पिकनिक स्पट जाय पिकनिक स्पट लावहाटी पिकनिक स्पटआव सासे सावथाल हारिनि सुबुंखौ देगारजों सुनाय जाथाया सोमजिदोंमोन। दा बेवहायनो बे सुग्रा मानसिखौ बर' मानसि होननानै बै समनिफ्रायनो बे सावथाल हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' हारिखौ गाग्लोबनो थाखाय प्लानिं खालामबोगासिनो दङमोन होननानै आं बेखौ सानदों। दा बे जाथायखौनो लानानै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा मा बाथ्रा बुंदों बिनि ससे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोना गोसो होनानै खोनासंब्लानो जाबाय। मैया जिथु मोनानि 8 बाजियावहाय जे जोंनि फंबाय सिखोना जोहोलाव बिस्मित बिथाङा जे गावनि कनस्ट्राक्सन खामानिनि थाखाय थांदोंमोन आरो फैफिननाय समावनो जोंहा सानथालि गामियाव सानथालिफ्रा बिथांमोनखौ लाखिनानै जे ओरैबायदि सास्ति खालामनानै बुथारदों बे जोबोद लाजिथावथाव आरो बिनि एगेन्स्टआवनो जोङो दिनै नेशनेल हाइवेखौ बन्द' खालामनाय जादों। प्लास जों 24 घन्टानि गेजेराव पुलिस एडमिनिस्ट्रेसनखौ नों रिकुवेस्ट खालामदों जिहेतु बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांमोनखौ दायनि साजा होनांगौ। जाय बिथांमोना इनभल्भ दं बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो गाबोननि गेजेराव 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना एरेस्ट खालामाब्ला जोङो गाबोननि दिनाव जों सारा बिटिसिखौ बन्द' खालामगोन। बेयाव खुनु कनसिडारेसन गैया आरो बेयाव बिथांनि जिउमाया जास्टिस मोननांगौ आरो बिथांमोननि जे आखल खालामनाय जोंखौ थागिबिखौ जोंनि हायावनो जे बिथांमोना बुथारनाय बे जोबोद लाजिथावथाव। जोङो बे हानि मालिक आरो बेयाव खुनु जायगायै गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंखौ बेफोरबायदि चान्स मोना आरो बेयाव खुनु दिन बड'लेण्ड फरायसा आफादा जोंनि बनसुआ खुनु दिन बेयावहाय जों एक्सेप्टेड नङा। ओंखायनो जों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जों रिकुवेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव इनभल्भ दं बेयाव खुनु कनसिडारेसन गैया बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो फासिनि साजा होनांगौ। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा मा बाथ्रा बुंदों। बेयाव 7 सुबुं दंमोन। राजा बिस्मित बेखौ जायगायावनो बुथारो
गारि स्करपिय'खौ सावनानै होयो आरो लोगोसेनो प्रभात ब्रह्म बिथांमोननिनो खामानि मावग्रा जोंनि मिथिनायाव आरो बिनि फिसाला 15 बोसोरनि जागिराज ब्रह्म बिथां सानैखौ थैनायनि मोनसे पर्याय थासारिसिम बुनानै गोब्राब जखम खालामो आरो बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जोङो सोंखारिदों आरो जों निन्दा खालामदों। कुनु कारन गैयाबासिनो कुनु जाहोन गैयाबासिनो कुनु दोष गैयाबासिनो बे लामाजों फैबाय थानाय बे साथाम सुबुंखौ मा कारनाव सिखाव साजायनानै लाखिनानै बबे जुक्तिनि आधाराव बबे आयेननि आधाराव बिथांमोना गावनो गोसो जानानै दाउ अमाफोर बायदि जायगायावनो सिथारखो बा बुथारखो बियो जोबोद गिख्रंथाव जाथाय जोबोद साननो गोनां आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बे जाथायाव जेसेबां सुबुङा जड़ित दङ जायफोरखौ भिडिअ नुदों जिफोर भाषाफोरखौ बाहायदों बिथांमोनखौ गोख्रैयै एरेस्ट खालामनानै बिथांमोनखौ आयेननि गन्डिनि गेजेराव स्ट्रं साजा फासियानो जा बा बिथांमोनखौ जि पर्यायनि साजा होनांगौ बे साजा होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि खालामदों आसाम सरकारखौ आसामनि डिजिपि क'क्राझारनि डिसि क'क्राझारनि एसएसपि दिनै पुलिस प्रशासना रायजो राजानो धन सम्पतिनि रायजो राजानि जिबनखौ माने रैखाथि होनायाव फैमाल जादों बे खोथाखौ जोङो दिनै नुनो मोनदों। कारन क'क्राझाराव बेबायदि गोबां इन्सिडेन्ट जालांदों बेबायदि गोबां इन्सिडेन्ट जाबाय आरो बेखायनो सिखना जोहोलाव राजा बिस्मितनि जास्टिस नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम सरकारनिसिम जों दाबि दैखांदों जिल्ला प्रशासननिसिम दाबि दैखांदों जे कुनु कारनाव सासेबो नट ए सिंगल पार्सन बे घटनायाव जड़ित मानसिफोरा जाहाथे खारग'आ आरो बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाल' जाया बिथांमोनखौ आयेननि गेजेरजों जिखिनि पानिशमेन्टनि होनांगौनि बेबस्था दङ जाहाथे उनाव मालाबाबो रावबो जाहाथे सोरनिबा जिबन सोरखौबा बुथारनायनि थाखाय जाहाथे रावबो साहस खालामा। दा बे गासै जाथायखौ नोजोर होयोब्ला जों बयबो जोंनि बर' हारिफ्रा सांग्राङै थानाया जोबोरैनो गोनां। दा बे जाथायखौनो लानानै ससियेल मिडियायावहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो माखासे पस्टफोरखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायखौनो लानानै सोरबाया पलिटिक्स खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। फेसबुक पस्ट बायदिसिनाफोरनि गेजेरजों बे जाथायाव पलिटिक्स दं होननानै गोबाङानो फेसबुकआव शेयार खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। दा बे समाव जों पलिटिक्स खालामनायनि सम नङा, जों बयबो बर' हारिफ्रा खौसेयै बैसोरनि हेंथायै गसंथानायनिसो सम आरो बेजों लोगोसेनो माखासे पस्टफोराव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो कमेन्टनि गेजेरजोंहाय नांलाय खमलायखौबो नुनो मोननाय जादों। दा बेखौ नुयोब्ला जों जोंनि बर' हारिनि गेजेरावनो खौसेथि गैयैखौ माखासे सुबुंफोरा दिन्थिनायखौबो नुनो मोनदों। बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। गुबुननिफ्राय थाफैनाय फरेस्ट ओनसोलाव थानाय बैसोर बादि सावथाल सुबुङानो जोंनि बर' हारिनि सायावहाय माबायदि अयथासार खालामदों आरो बेवहाय जों बेखौनो हमनो हाबावो बैसोर बायदि सुबुङा थारैनो हा फाथा आरो एसटि खौ मोनमारोब्ला बैसोरो जोंनि बर' हारिनि सायावहाय माबायदि इनाय अनागार खामानि मावगोन जों बेखौ बे जाथायनि गेजेरजोंनो हमनो हायो। बेनिखायनो जों गासै बर' सुबुंफोरा खौसे जानानै बैसोरनि हेंथायै गसंथानांगोन। मानो होननानै बुङोब्ला जों बैसोरनि आथिं सिङाव थानाय माने जों जोंनि हारिखौनो फोजोबस्रांनानै लानाय। बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरा खौसेयैनो बैसोरनि हेंथायै गसंथानांगोन आरो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोराबो बैसोरनि हेंथायै गसंथानांगोन। दा बे जाथायखौनो लानानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि, नोंथांमोना मोजाङै खोनासंब्लानो जाबाय। মোবাইলত দেখিছোঁ খুব চিৰিয়াছ, এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয় ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছোঁ বড়ো হওক আদিবাসী হওক ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক, গণ্ডগোল হ'ব নালাগে। আপোনালোকেতো জানে ল' এণ্ড অৰ্ডাৰ আমাৰ হাতত নাই, ল' এণ্ড অৰ্ডাৰে নিজাববীয়াকৈ চাই আছে কণ্ট্ৰল কৰিবৰ কাৰণে। আৰু আজি ৰাতিপুৱাও ধৰ্ণা চৰ্ণা দিছে বুলি কৈছে। যে নহওক ডেম'ক্ৰেটিকভাৱে ধৰ্ণা দিব লগা আছে দিয়ক, কিন্তু ভায়লেন্স কৰিব নালাগে। दा बे जाथायखौ लानानै आं बुंगोन जों जोंनि बर' हारिफ्रा बयबो खौसेयै थानाया गोनां। जों जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयैखौ नोजोर बोनानै बैसोरो जोंनि बर' हारिनि सायावहाय बेबायदि इनाय अनागार खालामनो बैसोरो सुबिदा मोनदों। बेजों लोगोसेनो जोंनि थागिबि बर' हारिनि सायावनो बैसोरो अयथासार खालामदों। दा बेनि थाखाय जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो सानदों क'क्राझार कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो सांग्राङै थानाया जोबोरैनो गोनां। मोनाबिलि समाव जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा जानला मोनला ओंखाराब्लानो जाबाय, जाहाथे बैसोरो जोंनि
बर' हारिनि सायावहाय गाग्लोबनो चान्स मोना। जों बयबो खौसेयै जमा जानानै थाब्लानो जाबाय। दा दिनैनि भिडिअनि गेजेरजों आंनि बुंनांगौआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।